हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायनो नागिरदों एबा नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो नागिरदों। दा बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादोंमोन जे मैयानि जोंनि बर'निफ्राय बिजेपि राजखान्थियारि हानजानिफ्राय देरहानानै थांनाय बिथां बिश्वजित दैमारि बिथांखौ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार महरै बिबान होनाय जाबाय एबा बिथांखौ नमिनेटेड खालामनाय जाबाय होनदों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। दा बेयाव नाथाय गोबाङानो मिथिया सासे स्पिकारनि पावार आरो फांसनफोरा मा बेनि गोहो आरो बेनि खामानिफोरा मा बेफोरखौ जों गोबाङानो मिथिया। दा बेयाव टटेल नोंथांमोननो जोबजासिम गासैखौबो फोरमायनो नागिरनाय लादों। दा बाहाय बे फोरमायनायनि बेलायाव नोंथांमोना आंनि राव माबा मोनसे सोरनिबा आं हारसिं गोसो जानानै बुंनायबा राव नङा। बेयो गासैबो जोंनि भारतारि संबिजित बा इन्डियान कनस्टिटिउसननि गासैबो सिङाव थानाय माखासे बाथ्राफोर गोजा। आरो बेफोर बाथ्राफोरा इन्डियान कनस्टिटिउसननि 177 आर्टिकोल, 178 आर्टिकोल, 179 आर्टिकोल आरो आर्टिकोल 180 बे गासै मोनब्रै आर्टिकोलनि गेजेराव मोनसे लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकारनि एबा बुंथिगिरिनि जेसेबांनाखि पावार आरो फांसन्सफोर दङ बेनि सोमोन्दै बेयाव गासैखौबो होजोबनाय दंखायो। नोंथांमोनहा बेखौ फरायबा मोननो हानाय जागोन। डाउनलड नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंकबो होनाय जागोन, बेखौ नोंथांमोना चेक खालामनो हागोन। बेनिफ्राय आरो गोबाङानो मिथिया, बर'आवबो गोबां बिजाब दङ, बेखौ राव सोलायनाय दंसै भारत संबिजितनि, बेफोरखौ बायनानै फरायबा मिथिनो हागोन। दा मिथियैयावनो गोबाङानो बुंगोन, ससियेल मिडियायावबो गोबां बुंनायखौ नुनो मोननाय जादों, बिथाङा मा मावगोन मा मावा बेनि सोमोन्दै सावरायनायखौ नुदों। दा बेखायनो नोंथांमोननो गोनांथार भिडिअ होननानै लाबोनाय जादों। दा बाहाय जेखि जादोला गिबियाव सार बिथांनिसिम, बिश्वजित बिथांनिसिम बे बिबानखौ मोननायनि थाखाय कंग्रेचुलेसन बावहरबाय। आरो बे गिबियावनो बुंनो नागिरदों जे बिथाङा बयनिख्रुइबो लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव थानाय बयनिख्रुइबो देरसिन बिबानखौनो मोनदों। बेयो माब्रै जानो हागौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबा मिथिनो हानाय जागोन। आरो बेखायनो बयबो मिथिगौ, जायफ्रा मिथिखायो बिथांमोना मिथिगौ, बिथाङा बयनिख्रुइबो देरसिन बिबानखौनो मोनदों। दा बे हिसाबै मारै देरसिन बेफोरखौ जोङो फारि फारि मिथिलांदिनिफ्राय। दा नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों बिथांखौ, आरो आंनि फारसेनिफ्राय बिथांनिसिम कंग्रेचुलेसन बावहरनाय जादों। दानिया स्पिकारनि बेलायाव जोङो नुनो मोननाय जागोन, नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जादों जे आसाम एसेम्ब्लिनि मोनसे नोंथांमोननो सावगारि होनाय जादों। बाहाय स्पिकार जाय दङ बिथां सिगांनि आगोलनि, दा बिनि सावगारि नोंथांमोना नुदों बेयाव जिरायनाय। बेबादियै बिथांमोनहा मोनसे एसेम्ब्लिखौ सासे स्पिकारानो दैदेनो। दा बिनि गेजेरावहाय फार्स्टआव आं खिन्थाग्रोनो लानाया जादों, नोंथांमोननो फार्स्टआव सासे स्पिकारा मा बिबान लानो हायो बेनि सोमोन्दै मिथिग्रोनि। सासे स्पिकार, बे स्पिकार एबा बुंथिगिरिया गिबियावनो सोर जानो हाथावो बेनि सोमोन्दै मिथिना लाग्रोनि। बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन, जुदि सासे मोनसे एसेम्ब्लियाव स्पिकार जानांगौबा बिथाङा सासे बिसायख'जानाय, माने इलेक्सनजों देरहानानै थांनाय सासे बिधायक एबा लेजिस्लेचार जानो नांगोन। जेरैहाय बिथाङा सासे नोंथांमोनहा नुनो मोननाय जादोंमोन, बिश्वजित दैमारि बिथाङा सासे MLA हिसाबै देरहानानै थांनाय। दा बिथाङासो जानो हागोन, सासे MCLA देरहानानै थांखांनाय बिजाथियासो जानो हागोन। दा बेयाव माखासे रुलफोर दङ। जोंनि भारतनि बेलायाव लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार जानायाव जायफोर MLA हिसाबै देरहानानै थांदों, बिनि जाय हानजाया रुलिं पार्टि हिसाबै पार्टि दानो हागोन, खुंग्रा हानजा हिसाबै दानो हागोन, बिनिफ्रायसो मोनो। नाथाय गुबुन गुबुन सुबुंखान्थि हादोराव नाथाय हेंथा हानजा एबा अपोजिसन पार्टिनिफ्रायसो होयो। नाथाय जोंनि बेलायाव, भारतनि बेलायाव रुलिं पार्टिनिफ्रायसो होयो। दा बेखायनो बिजेपिया गभमेन्ट दानायखाय बिथाङाबो मोननाय जादों। आरो बिनिफ्राय मोनसे बाथ्राबाव, गुबुनाव स्पिकारखौ मोननै बाहागोजों खालामनाय जायो। मोनसेया जाहैबाय नमिनेटेड आरो मोनसेया जाहैबाय इलेक्टेड। दा इलेक्टेड माने मा, नमिनेटेड माने मा, नोंथांमोनहा दहाय मिथिनानै लानांगोन। जे जोंनि आसामनि बेलायाव जों नुनो मोननाय जादों, बिश्वजित दैमारि बिथांखौ थोंजोङै चिफ मिनिस्टार एबा बिजेपि हानजानिफ्राय नमिनेटेड खालामनानै होनाय जाबाय, सायख'नानै होनाय जाबाय। बेनिफ्राय इलेक्टेडआ जाहैबाय, जुदि मोनसे रुलिं पार्टिनिफ्रायनो, मोनसे राजखान्थियारि हानजानिफ्रायनो जुदि साब्रै साबा ओंखारनो नागिरो एबा रावखौबो नमिनेटेड खालामनो हाया, सायख'नो हानाय जाया, अब्ला बे समावहाय सानै साथाम बिजाथि ओंखारोबा बेखौ गावसोरनि हानजानि देरहानाय हानजाफोरनि गेजेरावनो सोरखौ होगोन बिनि सायाव भट खालामनाय जागोन देरहाग्राफोरजोंनो। ओमफ्राय जाय बांसिन भट मोनगोन बियो मोननो हानाय जागोन। दा बेबायदि मोननै स्टेप दङ। बेनिफ्राय बियो खमावबो बिनि बैसोआ 25 बोसोर जाथारनांगोन, एबा लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सासे बिजाथिया, केन्डिडेटआ मिनिमाम माने 25 बोसोर जाथारनांगोन। बेखौ जों बयबो मिथिगौ। बेखायनो बेबो 25 बोसोर जाथारनांगोन। आरो जोबनाया सिमा गैया, बेसेबां बैसोनि जायो बे सिमा गैया। बेनिफ्राय बिबान समा बेना 5 बोसोरानो। जेरैहाय सासे MLA बा MLAया जेरैहाय 5 इयार्स, बेयोबो 5 इयार्स थागोन, 5 बोसोर। नाथाय मोनसे बाथ्राखौ बाहाय गोसोआव लानो गोनां दं होनदों, जुदि बेखौ स्पिकार हिसाबै बिबान होबाय,
दानिया सासे MLA नि एबा मोनसे राजखान्थियारि हानजानि मोनसे रुलिं पार्टिनि मावनाय समा 5 बोसोर। दा बे 5 बोसोराव नाथाय माबा मोनसे सिटुएसननि थाखाय जुदि 5 बोसोरनि उनावहायनो इलेक्सन खुंफिननो हाहैया जायो, हमनानै ला देग्लायनि बायदि कर'ना माबा माबि बायदिनि थाखाय इलेक्सना फावसायलांनाय जायो, फावसायै 5 बोसोर खुंनायनि टार्मा बारलांनाय जायो, अब्ला बे गुबुन MLA फोरनि बिबानफोरा थायाबाबो स्पिकारनि बिबाना एसेम्ब्लिखौ दैदेननो हानाय हिसाबै 5 बोसोरबाबो थाफिनलांबाय थायो होनदों। 5 बोसोर बारलांबाबो थालाङो। जेलाना गोदान इलेक्सन गेलेनानै गभर्नमेन्ट फर्माव फैफिना आरो स्पिकार गोदान सायख'वा, बे समसिम बे स्पिकारनि बिबाना थायो होनदों। जुदि सिटुएसना बैबायदि थासारि फैयोब्ला जेब्ला 5 बोसोरनि उनावहायबो इलेक्सन खुंनो हाया माबा मोनसे जाहोननि थाखाय, दा बेबादिबा जायो होनदों। बेनिफ्राय स्पिकारा समायखिरा लाया होनदों, समायखिरा लाया, अथ टेकिं लाया। गोबां मिनिस्टारफोरजों राननायाव दाखालिफोर नोंथांमोना नुबायमोन, गासिबो मिनिस्टारफोरानो अथ टेकिं लानांदों, समायखिरा लादों, नाथाय स्पिकारआ अथ टेकिं लानाङा होनदों। बे मोनसे। आरो बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय स्पिकारखौ सासे गाहाय बुंथिगिरि आरो बेनि उनावहाय लेङाइ माखासे थादेरनो हागौ, दोनदेरनो हायो होनदों। बेनिफ्राय जुदि गाहाय बुंथिगिरिया गाव सोलाबाबा बेखौ लेङाइ बुंथिगिरिनो एप्लिकेसन होनानै बेखौ मावहोनो हानाय जायो। पावार अफ फांसना सानैनाबो एखे, जास्ट गाहाया बुंथिगिरि गैयाबा लेङाइ बेल', आरो लेङाइ गैयाबा गाहायानो मावजोबगोन। दा बेबादि। आरो जुदि बुंथिगिरिया गाव बिबानखौ सालायनो हायैनि माबा मोनसे जेंनानि थाखाय गाव रेजिगनेसन होनो गोनां जायोबा बेखौ रावनोबो होनाङानो, गाहाय बुंथिगिरिया लेङाइ बुंथिगिरिनो होनांगोन, लेङाइ बुंथिगिरिया गाहाय बुंथिगिरिनो होनांगोन, सानैजों बेबायदि खालामलायो होनदों। बेनिफ्राय मोनसे बाथ्राया बाहाय जुदि बुंथिगिरि सानैबो लेङाइ आरो गाहाय बुंथिगिरि सानैखौबो जुदि फसायाब्ला आयेन आफादा बुंथिगिरिखौ बांसिन जुदि फसायि एबा मोजां मोनि बांसिन बिजाथिफोर दङबा बिसोरो भट होनायनि गेजेरजों जाय बांसिन भट होनो मोनगोन, माने बिसोर सानैखौबो नाङा होननानै भट होनो मोनोबा बे बुंथिगिरि बिबान मोननाया मा जायोनो केन्सेल जाफिनो होनदों। नाथाय बियो गोबां प्रसेस दङ, बेखौ गासै खमावबो 45 साननि गेजेरनिफ्रायनो बे खामानिखौ फसायिखौ बुंबोबाय थानाय जानांगोन होनदों। दा गोलाव 45 सान मिनिमाम थांनाय जानांगोन, बेफोरबायदि बुंनाय दङ। दा बेफोरो जाहैबाय सासे स्पिकारनि बा बुंथिगिरिनि मारै जानो हायो बिनि। दानिया फैदो बिनि खामानिफोर, पावार आरो फांसनफोरा मा जायो मिथिना लानि। दासे दा बे स्पिकार सासेनि एबा बुंथिगिरि सासेनि खामानिफोरा, दा बाहाय नोंथांमोना नुगोन फार्स्टआवनो बिनि खामानिया बिधान सभा एबा एसेम्ब्लिखौ दैदेननाय। एसेम्ब्लियाव मोनसे जेलानो एसेम्ब्लि जथुमगोन, माने मिथिं जागोन, मिथिं बादि बे मोनसे मिथिङानो। दा बेबादि जुदि एसेम्ब्लि जथुम जागोन, बे जथुम जायोबा बे जथुमखौ दैदेनगोन। बे सिम्पोल खोथा, बयबो मिथिगौ बेखौ। जेरै माबा मोनसे आफाद जायोबा एबा माबा मोनसे मेल जायोबा बेवहाय बुंथिगिरि थायो, नोंथांमोनाबो मिथियो। बेसोर गाहाय आलासि सायख'गोन, खिथागोन, आर'नाइ सोहोगोन, माबा माबि खालामगोन, गासैबो फोजोबनायसिम बे बुंथिगिरि जेरै थायो, थिग बिदिनो बे एसेम्ब्लियावबो एबा बिधान सभायावबो बुंथिगिरिनि मेन खामानिया बेनो होनदों। बेनिफ्राय 2 नाम्बार पइन्टआ जादों डिसिप्लिन। माने बिधान सभायाव अपोजिसन पार्टि आरो रुलिं पार्टि थागोन, बाहाय गोबां माखासे बिलनि सायाव सावरायनाय, माबा मोनसे जेंनानि सायाव सावरायनाया जागोन। दा बेबायदि सावरायलायोबा गावजों गाव गन्दगल जागोन, दावराव दावसि जागोन। दा बेनि थाखायनो बैसोर MLA बा चिफ मिनिस्टारानो जा मायानो जा गासैफोरनिफ्रायबो देरसिन गोहोसिन बिगोमाखौ स्पिकारखौ होनाय जादों, बुंथिगिरिखौ होनाय जादों। बे कन्ट्रल खालामजोबगोन, गासैखौबो डिसिप्लिनै दोनजोबगोन। दा बेखायनो बेयो बयनिख्रुइबो गिदिरसिन एसेम्ब्लियाव बिथांनि बे मोनसे पावार, बे गासैखौबो कन्ट्रल, चिफ मिनिस्टारखौबाबो बे कन्ट्रलाव दोननो हागोन। दा बेखायनो बिनि पावारा गिदिर। मायाव? एसेम्ब्लियावल'। बेनिफ्राय जुदि 2 नाम्बारा मा होनदों बाहाय, जुदि माब्लाबा इमारजेन्सि सिटुएसन जायो, हमनानै ला आसामनि बेलायाव 126 जोंना मा दङ, MLA फोर दङ, बिधायकफोर दङ। दा बे 126 बिजाथिफोरखौ लानानै जुदि मोनसे एसेम्ब्लि जथुमनायाव गोबां प्रब्लेम जानो नागिरदों, माबा मोनसे जाहोननि थाखाय हयथ' इमारजेन्सि जाथारबाय, लिंब्रबनांगौ, अब्ला मा खालामनांगौ होनदों, 10%, बिनिनो 10%ल' बिजाथिफोर नुजाथिनायजोंनो मोनसे मिथिं एबा मोनसे बिधान सभा जथुमनो हानाय जायो होनदों, एसेम्ब्लि जथुमनो हानाय जायो 10% अब्ला बे 10% लिंथुमनो एबा जथुमनो हानाय गोहोखौ
बेखौ लेंथुमनांगौआ स्पिकारनि बिबान दं होनदों। बे स्पिकारा बेबायदि खालामनो हायो होनदों, जायखौ इंराजियाव कुराम होननानै बुङो। कुराम होननानै बुङो बेबायदि खान्थिखौ। दा बे मोनसे जुदि इमारजेन्सि जायोबा बेखौ माखासेखौ नाङा लाबानो गावनो सिलेक्सन खालामनानै अपोजिसननि आरो रुलिं पार्टिनि 10% नुजाहोनानै बेखौ खालामनो हायो होनदों। बे मोनसे बिनि फांसन एबा पावार। बेनिफ्राय बाहाय दंबावो मोनसे स्पिकारनि आरो माखासे पावारफोरा एबाराव दाना फैसिगोन। बाहाय मोनदों एबाराव 4 नाम्बार हिसाबै मोनबाय। आफाद जथुमाव जुदि सोरबा सोद्रोमाया जथुमनि बेरेखा खालामोब्ला, माने दावराव दावसि खालामोबा, सोरबा एमएलएआ दावराव दावसि खालामोबा जथुमनायावनो, आफाद जथुमनायाव, एसेम्बलि जथुमनायाव दावराव दावसि खालामोबा बेखौ थोंजोङै स्पिकारा बाहेरायाव दिरुन हरनो हायो, माने होखारहरनो हायो होनदों। दा बेनि पावार, अब्ला नायदो बेसे गिदिर। जुदि दावराव दावसि जायोबाथाय बेखौ होखारहरनो हायो। बे एमएलएआनो जाथों, मायानो जाथों, रुलिंनियानो जाथों एबा अपोजिसननियानो जाथों, बेखौ होखारहरनो हायो होनदों, जुदि जथुमाव आयेन खान्थि बादियै खारलाङाबा। बेनिफ्राय आरोबाव मोनसेया मा होनदों, जुदि बेयाव मा खालामबावो होनदों, सोरबा सासे बिधायकआ, माने सोरबा एमएलएआ, हमनानै ला सोरबा सासे एमएलएआ, जुदि जोंना गोबां रावारि मानसिफोर थायो आसामावबो, गुबुनावबो। आसामावबो जों गोबां रावारि मोनो, जेरै जोंनाव गोबां हारि हारिसाफोर दङ। दा बे बेलायाव माखासे गासैबो लिडारफोरानो, गासैबो एमसिएलएफोरानो बा एमएलएफोरानो जोंना गोरों जानानै थांजोबा। माखासेया नेसनेल राव हिन्दी आरो इंराजि बेखौ रोङा, आरो जोंनाव आसाम हिसाबै एसामिस रोङिबो थानो हागौ होनदों। दा बे बेलायाव मा जागोन होनदों, जुदि बै एसेम्बलि जथुमाव बाथ्रा बुंनायाव हिन्दी आरो इंलिस आरो आसामाव एसामिसफोर रोङाब्ला, बियो गावनि रावजों बुंनो लुबैदोंबा बियो स्पिकारनाव पारमिसन लानो हायो होनदों, आरो स्पिकारा गनायथि होयोबा बेखौ बुंहोनो हायो। हमना ला मिसिं, मिज', बर' माबा माबियाव बुङोबा बेयो बुंनो हागोन आरो। दा बेखौ गनायथि होनांगौआ स्पिकारनि होनदों। दा बे मोनसे। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय नैबे मोनसे जोबोद गोनां, कास्टिं भट। कास्टिं भटआ माखौ होनना बुङो, बाहाय नोंथांमोना बाहाय मोजां गोसो। जुदि एसेम्बलियाव माबा मोनसे आयदानि सायाव सावरायनो थाखाय एबा माबा मोनसे बिल पास खालामनो थाखाय बिथांखि लानाय जाबाय होनदों। दा बे बिथांखि लानायाव रुलिं पार्टिया पजिटिभ होबाय हमनानै ला, आरो अपोजिसन पार्टिया नेगेटिभ होबाय। दा बेयाव कमेन्टआ आरोखि, माने जानांगौ जानाङा होननानै बुंलायलायबाय थादों। दा बे जानांगौ जानाङा होननायाव रुलिं पार्टिनिफ्राय एबा पजिटिभनिफ्राय 50% आरो नेगेटिभनिफ्राय 50% जाबाय होनदों सापर्टारा। दानाथ' समान समान जाबाय, बबे बिथांखिखौ लानो, समान जाबाय बबे बिथांखिखौ लानो, बेबादि मोनसे सिटुएसन माब्लाबा फैयो होनदों। माने पजिटिभाव खावसे आरो नेगेटिभाव खावसे। अब्ला बेबादि जायोबा स्पिकारनाव गांसे भट थायो होनदों, स्पिकारनाव गांसे भट। बे जायखौ गोसो बेखौ होबानो बे जाबाय। जेनेबा हमना ला पजिटिभथिं बियो गांसे भटखौ, गावनि भटखौ होयोबा 50आव 51 जानोसै, नै 50%निफ्राय बारा जानोसै। अब्ला बे बिथांखिया लाजागोन आरोखि, बियो पास जासिगोन बिलफ्रा, हमनानै ला। आरो बिनिफ्राय जुदि बियो बाहाय होआलाबा, नेगेटिभावसो जुदि जानाङा होननायावसो बियो भट होयोबा, बेबो जाला, केन्सेल जासिगोन बे बिथांखिया। दा बेबायदि बे प्लेनिं लानाय एबा बे बाजेटफ्रा केन्सेल जागोन। दा बेबादि मोनसे पावारा स्पिकारनाव दङ होनदों। नाथाय बे पावारखौ जुदि 50-50 जायोबासो बियो बाहायनो हायो होनदों। नाथाय जेला सरासनस्रायै हमना ला बाहाय 60, बाहाय 40, नेगेटिभाव 40%, पजिटिभाव 60% जाखाबाय। अब्ला बेथ' 60% जाखाबाय नालाय, बे थांबाय। बे बेलायाव बे भट होनो नाङा होनदों। जेला 50-50 समान जागोन अब्लासो बे होगोन। दा बेबादि मोनसे खान्थि दङ एबा बिनि पावार दङ होनदों। बेनिफ्राय आरोबाव माखासे दंबावो। बे हिसाबै दानिया नैबाव फैदो मोनसे बिराद गोनांथार पइन्ट, बे जाहैबाय मा होनदों, बिधान सभाखौ एबा एसेम्बलिखौ माला जथुमगोन, माला जथुमा, बियो थि खालामो होनदों। सोर? सासे स्पिकारासो थि खालामो। आरो बे स्पिकारा माला जथुमनांगौ बेखौ थि खालामनाया रुलिं पार्टिनि लिडारनाव मा होनो परासुना लायो, माने सोंफामो आरोखि। रुलिं पार्टिनि लिडारा जाना सोर जायो बेखौ गोसोआव लानि फै। बाहाय मोननै बाथ्रा दङ। जोंनियाव मोनसे स्टेटआव मा जायो होनदों, मोननै थायो होनदों, लेजिस्लेटिभ एसेम्बलि मोनसे, लेजिस्लेटिभ काउन्सिल मोनसे। दा बे बाथ्राखौ मोनसे गोसो होनो गोनां बाथ्रा, जोंनि आसामाव खालि लेजिस्लेटिभ एसेम्बलिल' दङ, लेजिस्लेटिभ काउन्सिल गैया।
माने बिधान सभाल' दङ बिधान परिषद गैया काउन्सिल माने परिषद बिधान परिषद गैया बिधान मा होनो सभाल' दङ बेखायनो दानिया मा जायोनो बिधान सभानि रुलिं पार्टिनि लिडारा सोर जायो चिफ मिनिस्टारानो जायो सिएमआनो जायो बेखायनो जेलाना जोंनि आसामाव माबा मोनसे प्रग्राम लागोन माने बिधान सभाया एबा एसेम्बलि जथुम नांगोन दा बेखौ माब्ला लागोन माबे बारायाव लागोन बबे समाव लागोन बेखौ थि खालामनानै एनाउन्स खालामनाया स्पिकारा बे रुलिं पार्टिनि लिडार एबा जोंनि आसामनि बेलायाव आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिल' दङ जिहेतु बेयाव चिफ मिनिस्टारनाव गनायथि लानानै बेखौ फोसावो आरो बे खुंगोन होनदों नाथाय गुबुनफोराव मा दंबावो होनदों लेजिस्लेटिभ काउन्सिल थायो दा लेजिस्लेटिभ काउन्सिलाव गोनाङाव मा खालामनांगौ जायो होनदों सिएमनिबो माने बाहाय गनायथि लानांगोन आरो लेजिस्लेटिभ काउन्सिलनि लिडारनिबो लानांगोन होनदों जेराव बाहाय चेयारमेन थायो दा लेजिस्लेटिभ काउन्सिला बबे स्टेटआव दङ भारतआव बेखौ नोंथांमोना मिथिना लानांगोन बे जाहैबाय गासै 6टा रायजोफोराव लेजिस्लेटिभ काउन्सिल दंदेरो लेजिस्लेटिभ एसेम्बलियाबो दं आरो काउन्सिलबो दंबावो बिसोरनियाव बे जाहैबाय अन्ध्र प्रदेश बेनिफ्राय दङ कर्नाटक बेनिफ्राय तेलेंगाना महाराष्ट्र बेनिफ्राय बिहार आरो उत्तर प्रदेशआव दङ बे लेजिस्लेटिभ काउन्सिल आरो लेजिस्लेटिभ एसेम्बलि मोननैबो दं माने बिधान सभा आरो बिधान परिषद मोननैबो दङ दानिया आरोबाव बिनि अनगायैबो गोबांथार सासे स्पिकारनाव पावारफोर दंबावो बेफोरो नोंथांमोना बाहाय मोनबावगोन जे आफाद जथुमाव माने बिधान सभानि एसेम्बलि जथुमनायाव जुदि सोरबा सासे मा होनो एमएलए आ एबा सोरबा सासे जायखिजाया रुलिंनिफ्रायानो जा अपोजिसननिफ्रायानो जा दा बेखौ मा खालामो होनदों जुदि कनस्टिटिउसननि बारगा माने जेरैबायदि गाज्रि भाषा गाज्रि आखु बिहेभ बायदिसिनाफोर दिन्थियोबा लोगो लोगो बेखौ पुलिस बिफाना बेखौ एरेस्ट खालामनो हायो होनदों दानिया जुदि बेबायदि थासारि सोरबा सासे एसेम्बलिनि एमएलए आ खालामोबा बेखौ लोगो लोगो एरेस्ट खालामगोन होनदों पुलिसा सोरनि स्पिकारनि गनायथि लायाबाबो नाथाय अब्ला जुदि सासे एमएलए आ बेबायदि खालामफ्रांदोंबा बेखौ निमाहा होनाय आरो बेखौ निमाहा होआलासे पुलिसनि आखायाव गथायनाया स्पिकारनि सायाव थायो होनदों स्पिकारा हमनानै लांदो होनबाथाय लांनांबाय नङाबा स्पिकारा बिथांखौ निमाहा होदो दोनथ'दो खनसेनि थाखाय होननानै बुङोबा बे थाबथाबाय होनदों अब्ला बिनि सायावनो थाबथाबाय दा बे होनदों बे मोनसे दानिया आरोबाव दंबावो माखासे बाथ्राफोर जेरै दंबावो मोनसे पइन्टआ जाहैबाय बे गोनांथार बेबो मोनसे बाहाय दङ मोनफ्रोमबो रायजोआव साफा रायजो बेंगिरि एबा गभर्नर थायो नोंथांमोना मिथिगौ गभर्नर थायो रायजो बेंगिरि दा बे गभर्नरा माबा मोनसे मेसेज होनो गोनां दङबा मन्थ्रिफोरनो एबा एमएलए फोरनो दा बे बेलायाव गभर्नरा सोरनो थाङोनो स्पिकारनो होयो जुदि लिरनाय आखारै हरोबा माने लेटारफोर हरोबा माबा मोनसे इनफरमेसन खोन्थानो हरोबा अब्ला गभर्नरनिफ्राय सोरनिसिम स्पिकारसिम फैयो आरो स्पिकारा एमएलए फोरनो एबा बिधायकफोरनो खिन्थानानै होयो बबेयाव एसेम्बलियाव अब्ला बियो गभर्नर आरो एमएलए एबा मन्थ्रि आफाद एबा चिफ मिनिस्टारानो जा मायानो जा गासैनिफ्रायबो गेजेरनि मानसि जानानै थायो होनदों बे मोनसे बेनिफ्राय आरोबाव मोनसेया जाहैबाय जुदि एसेम्बलि जथुमाव सोरबा बायजोनि मानसि माने एमएलए नङि मानसिफोर हाबनानै माबा मोनसे गोनांथार इमारजेन्सि बाथ्राफोर खोन्थानो गोसो दंबा माबाफोर दङबा बेखौ स्पिकारनाव सोंनाय जायो आरो स्पिकारा गनायथि होयोबा एसेम्बलियाव हाबहोनाय जागोन होनदों आरो हाबहोआबो जानो हागौ बे मोनसे हाबहैया बिनि सायाव थायो होनदों दानिया आरो मोनसे बाथ्रा दंबावो बाहाय मिथिनांगौ स्पिकार बे गासिबो स्टुडेन्टफोरनि थाखाय गोनांथार जागोन दे मानो होनबा गोबां इन्टारभिउआवनो कनस्टिटिउसननि बागै फैयो दा बेवहाय पावार आरो फांसन सासे स्पिकार लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि बेनि बागै बेखौ मिथिनांगौ दानिया बाहाय दङ मा खोन्थानो नागिरदों मोनसेया जुदि आफाद जथुमाव हेंथा हानजाया माने अपोजिसन पार्टि बाहाय मोनसे लेजिस्लेटिभ एसेम्बलियाव मा थायो एसेम्बलियाव मा थागोन ओरैजाय रुलिं पार्टि आरो ओरैजाय अपोजिसन पार्टि थागोन मोनसेयाव दानिया बाहाय मा खालामनो हायो होनदों रुलिंनिफ्राय लिडार हिसाबै सोर थागोन चिफ मिनिस्टारा थागोन आरो अपोजिसननिफ्रायबो सासे लिडार सायख'नानै गावसोर लागोन होनदों
सासे लिडार अपोजिशननिफ्रायबो सायख'नानै लागोन। दा बे लिडार अपोजिशन रुलिंनियाथ' चिफ मिनिस्टारनिया थाखाजोब्बाय, बे गासैखौ पावारखौ बे लाजोबखागोन। नाथाय अपोजिशन पार्टिनि लिडारनो एसेम्ब्लियाव फुल पावार सासे चिफ मिनिस्टारजों समान पावारखौ स्पिकारा होयो होन्दों। आरो बियो मोनथायखा आरोखि, सासे चिफ मिनिस्टार आरो सासे केबिनेट मिनिस्टारजों समान नैबे अपोजिशन पार्टिनि लिडारा मोनो होन्दों। बेनिफ्राय नाथाय बियो बे लिडारा सासे चिफ मिनिस्टारनि पावार एबा केबिनेट मिनिस्टारनि पावारखौ बाहायनो मोनगोन एबा बुंनो हानाय मोन्थाय, दाबि खालामनो हानाय मोन्थाय बेफोरल' जागोन। आरो बेयो बबेयाव जागोन? खालि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सिङावल' जागोन। नोंथांमोना बेखौ कनफिउसन जानो नाङा। सोरबा मा साननो हागौ नोंथांमोना बाहाय अपोजिशन पार्टिना बोरै चिफ मिनिस्टार जानो हानांगौ, बे जाया बुरबकसो साननो हागौ नोंथांमोना। नाथाय बे नङा, नोंथाङा दहायनो होनखादों कनस्टिटिउसनखौ फराय, नुनो मोननाय जागोन। दा बेखौ माला खिथानाय जादों? एसेम्ब्लि सिङावल' बियो बे बाथ्रा बुंनो हानाय मोन्थाया। चिफ मिनिस्टारखौबो बियो नांलायनो हागोन, मानो होनबा बेहाबो समान दङ। आरो बेयो अपोजिशन थाथारनांगोन, मोनसे जोंहा डेम'क्रेटिक कान्ट्रि नालाय। ओंखायनो चिफ मिनिस्टारा जे बुङो बे सोलिजोबनाय नङाथ', एबा रुलिं पार्टिया जेखौ बानायो बे जाजोबनाय नङाथ'। अपोजिशन पार्टियाबो बेयाव सापर्ट खालामनांगोन माखासेया। दा बेबायदि जायो, बेखायनो एसेम्ब्लिखौ जिरायनाय जायो। दा बेखायनो बे मिनिंखौ मिथिनांगोन। बेखायनो नेगेटिभ कमेन्ट नोंथांमोना जुदि होनो गोसो दंबा थिगसे सानग्रोनो नांगोन, बुजिग्रोनो नांगोन आरो फराय। दा बेखायनो नोंथांमोननो खिन्थादों एसेम्ब्लियाव अपोजिशन पार्टिनि लिडारा सासे केबिनेट मिनिस्टारजों समान बिबान एबा गोहो थायो होन्दों, बुंनो हानायनि, दाबि खालामनो हानायनि, बादा होनो हानायनि मोन्थाया। बबेयाव? एसेम्ब्लि जथुमावल'। आरो एसेम्ब्लिनि बाहेरायाव फैयोबा बे गैया आरोखि। एसेम्ब्लिनि बाहेरायाव फैबाथाय बे मालाय CMनिसो जाबाय। बेवहाय जेखौ बिथांखि लानानै बिलआ पास जालांबाय, बारग'लांबाय, बेनि इमप्लिमेन्टेसन जाबाय, बाहाय जासिगोन बेनो। आरो बेनो रुल जासिगोन, बेनो आयेन जासिगोन, बेनो खान्थि जासिगोन। बेबायदि जायो। नाथाय बे खान्थि एबा रुल जानायनि सिगां अपोजिशन पार्टिनि लिडारा एबा अपोजिशन पार्टिया बेखौ होबथानोबो हायो। बेखायनो बिल बा बायदिसिना गासैबो बाथ्राफोरखौ जुदि गोदान बिथांखि लानो गोनां दंबा एसेम्ब्लियाव जथुमनाय जायो रुलिं पार्टिया। दा बेबादि दा जेब्ला नुनो मोनबाय नोंथांमोना गोलाव बे समाव गोबांथार स्पिकारनि बिबान एबा दायित्वफोरखौ नुनो मोननाय जाहैबाय। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। आसा खालामो नोंथांमोना साफ्रोमबो बुजिनो हानाय जादों। आरो नोंथांमोनहा बुजिनो हानायजोंल' मा जानो, साफ्रोमखौबो बुजिहोनो नांगोन। बेनि थाखायनो नोंथांमोनहा बयबो मोननाय बायदि शेयार खालामना होनांगोन, जाहाथे बैसोरबो बुजिनो हायो। आरो गोबां गावबागावनि सिङाव थानाय गोरोन्थि साननायफोरखौ, मिथियैफोरखौ जाहाथे गारनो हायो। बेनि थाखाय नोंथांमोनखौ शेयार खालामनो थाखाय खावलायहरनाय जादों। एसेनोसै, गोजोन्थों।